सर हम आ गए। ओह, पहुंच गए आप लोग। हाँ सर। लाली भाभी, मैंने उस दिन आपको नहीं पहचाना, एक ही बार देखा था ना फोटो में। हाँ, मैंने भी। कोई बात नहीं। चलो अब काम की बात करते हैं। आप लोगों ने कुछ रिकॉर्डिंग के बारे में बोला था, रिकॉर्ड हुआ? हाँ सर, मेरे पास दो दो रिकॉर्ड है। मेरे दोस्त के हस्बैंड राधाई वो निर्दोष है। हाँ हाँ, अब तो सबूत भी मिल गया। अब उस 2 नंबरी को कोई नहीं बचा सकता। हाँ, आप लोग उन लोगों को कहीं दूर भेज दीजिएगा और केस को ना आप पुलिस स्टेशन में ही रखिए, बाहर तक नहीं जाना चाहिए। हाँ हाँ, मैं जितना हो सके करूँगा, देख लूँगा। तो सर रिकॉर्डिंग मेरे पास है, अभी तो सुनोगे आप? हाँ हाँ, मैंने ट्रांसलेटर को ऑलरेडी बुला दिया है, वो आ जाएंगे अभी। सर ये लो रिकॉर्डिंग डिवाइस। ओह हाँ, इसी से रिकॉर्ड किया? हाँ सर, इसमें सब कुछ रिकॉर्ड है। ये सब रिकॉर्ड सुनने के बाद आप मेरे दोस्त के हस्बैंड को छोड़ देंगे ना? हाँ हाँ। वो बहुत अच्छे इंसान हैं। ये जो डुप्लीकेट लोग हैं ये पहले भी उन लोगों के घर में ही रहता था, मतलब राधा के घर में ही रहता था। उन लोगों ने एक बार ट्राई भी किया था राधा को मारने के लिए, फिर राधा बहुत दिनों तक कोमा में था। ओह, फिर आप लोगों ने पुलिस स्टेशन पे दर्ज क्यों नहीं किया? हाँ, पहले ही करना चाहिए था। ऐसे ही केस चला गया और राधा गाँव चला गया, फिर कोई केस किया नहीं। इतने बड़े गुंडे लोग ऐसे काम कर रहा है और हमें पता भी नहीं। अब उन लोगों को मेरे हाथ से कोई नहीं बचा सकता। हाँ सर, वो लोग बहुत प्रॉब्लम करता है। और सर यहाँ पे रिकॉर्ड भी है। और सर आपको तो एक्सीडेंट के बारे में पता ही है, कल जो स्कूल बस का एक्सीडेंट हुआ था ना बरेली में। हाँ, बच्चे लोग मरते मरते बच गए थे। हाँ सर, वो भी हाला नहीं करवाया था क्योंकि वहाँ पे राधा का बच्चा था जो टेस्ट करने के लिए, मतलब आप लोग टेस्ट करने वाले थे ना उसके बेटे को, इसलिए उसने ये एक्सटेंड करवाया था। क्या? तो उसने एक्सटेंड करवाया था? हाँ, उसने किया था, सारा रिकॉर्ड है इसमें। अब कहाँ जाएगा ये मुझसे बच के? इन लोगों को मैं जेल में सड़ने के लिए जरूर भेजूंगा। हाँ सर, जरूर भेजना। हाँ, मैं ऑन करने वाला हूँ। तो ट्रांसलेटर आप अच्छे से सुनिए, फिर ट्रांसलेट करके मुझे हिंदी में बोलिए, ठीक है? अके सर। नों बर'खौथ' बुजि मोनथारो मोजाङै, रायज्लायनोबो रोंगौबा बे मा बुङो बेखौनो बुं दे, मोजाङै बुं, मोनसेबो गोरोन्थि दा बुं। औ जागोन, आं रोंखागौ, आं बे इन्डियानि गोबांथा लेंगुवेजखौनो रोंखागौ, आं ट्रेन्सलेटारखा। हो गया ना? नोंनि बिफा हालाया रनिखौ एक्सिडेन्ट खालायदों। अ नंगौ नामा? होनबा आफाया एक्सिडेन्ट लाबाय। नुदों सन्जिब, नुदों? नोंसोर जोंजों हाखाया, आं मिथिबाय। नोंसोर जेनखानांगोन आरो जोंफोरसो देरहागोन आरो आंसो रादाय जाखागोन, आंसो। नोंसोर खामानि गैया, बेखायनो नोंसोर फावसायखादों प्रेक्टिस। हाँ हाँ, अब टर्न ऑफ करो। हाँ, तो क्या बोला उसने? अभी ने रिकॉर्ड किया था ना, ये आपका आवाज है ना? हाँ, एक मैं हूँ और एक वो है डुप्लीकेट। तो हाँ सर, जब इन्होंने बोला कि आपके पापा ने रोनी का एक्सीडेंट किया है, जब इन्होंने बोला कि रोनी का एक्सीडेंट हो गया है और आपके पापा ने ये एक्सीडेंट किया है, तब उसने हंस के बोला कि हाँ हाँ हाँ, ये तो होना ही था, मेरे पापा ने आखिर एक्शन ले लिया। क्या ऐसा बोला? हाँ सर, ऐसा ही बोला है। और बोला कि मैं ही राधा बनूंगा, हमारे रास्ते से हट जाओ, ऐसा बोला है। साले को तो मैं देख लूंगा। इस केस से जल्दी हटने के लिए इन लोग को बोल रहा है ताकि वो खुद असली बन सके। साला इतना बड़ा क्राइम, इसको तो मैं फांसी लगाऊंगा। सर अब तो आपको यकीन हो गया ना कि ये 2 नंबर ही है, ये बॉक्सी है। सर और है, और सुनो, उसने खुद को बॉक्सी बोल के बोला है, इसने खुद एक्सेप्ट किया है कि वो बॉक्सी है। आप सुनो। सब सुनूंगा। चलो, अब तो राधा छूट जाएगी। इसको तो बिलीव आ गया कि राधा कसूरवार नहीं है। दा माबायदि मोनखो रादाय? जानो हागौ आंनि मोनसे प्लेनिंआ साक्सेस जायाखै, नाथाय सेकेन्ड प्लेनिंआथ' साक्सेस जागोन। दामानि आं सेकेन्ड प्लेनिं खालायथ'वाखै, आं जास्ट सानदोंसो। जुदि आं बुंनाय बायदि जुदि नोंसोर मावा, थांनाय बाराव गोरोन्थियैनो साला फिसाज्लाया बासिबाय, एबार बासिखानाय नंला, मोनथिखा रादाय। सन्जिबाथ' बुंनाया बुंदोंमोन बिसोर सारेन्डार खालायसिगोन होननानै, नाथाय बे रादायखौ फोथायनोबो हायाना। रेडि जाखाना थानायानो मोजां।
गाबोननि सानासो दा माब्ला फैयो? माथो सन्जिबा बुंदोंमोन गाबोननि सानावनो गाबोननो रादाया सारेन्डार खालायना लागोन होननानै। मायबासो खालायाखैथ' बिसोरो। सिरि सिरि मायबा प्लेनिं खालायाखैथ' बिसोरो जोंफोरखौ फासायनायनि। नङा रादाया बेबायदि खालायनो हानाय नङा। बियो बिराद मानसिफोरखौ अनखायो। अनसुलाखायनोथ' हिनजावबो सानै। बांद्राय अनसुलाखायनो हिनजावबो सानै। बाथ्रा खोनासंबा गावसानो खैफोद जोंहालाय मा? जोंहाथ' दा खैफोद फैनो गोनां जेबो गैया आरो फैब्लाथाय सनस्रांनायनि राहा थाखायो आंहा। खालि माबारै आंनि फिसाया जेलनिफ्राय फैनो हाबानो जासिगौ। जेलनिफ्राय गबानो जासिगौ। बियो जेलनिफ्राय फैब्लानो गासैबो प्रपार्टिफोरखौ साइन खालायनोसै आरो खारखानोसै। आंनिबा रादाया गिबाय बायदि मोनदों आं। जेबो खालायथ'ला बायदि मोनदों आं। खालायगौमोनबाबो खालायला बियो। फिसाखौ एक्सिडेन्ट खालायबायना। नोंसोर फैदों हामदोंआनो दे आदा बाजै। न'खरानो सान्थि गैला जाबाय। बेखौनो खेबसे खबर लानो होननानै फैबाय जोंफोरो। फैदों हामदोंआनो दे, आंबो गोसोसो खांबाय दंमोन आरो एसे रायज्लायनो मोनबा मोजां मोनगोन। नङाबा सानै गोसोफोरखौसो गाज्रि मोनो। मा जानला मोनला सानफ्लांबाय थायो। दखानावबो थाङाखै आं। बेनिफ्राय दालाय रादायनि केसालाय मा जागासिनो? दङ बेबायदिनो। बेनिफ्राय दा होनबा आदाखौ बेबायदिनो जेलाव दोनबाय थासिगोन होनबा? नंखाय बाखायनो दाय गैया मुगैयानो। दिनै सन्जिबा बुंदों माथो दिनै पुलिसनो मायबा रेकर्ड खालायनाय देखायनो लांगोन होननानै। मानि रेकर्ड? सोरखौबा रेकर्ड खालायदोंमोन आरो? औ, बे हाला आरो बक्सिनि रेकर्ड खालायनायखौ पुलिसनो देखायनो लांगोन होननानै बुंदोंमोन। पुलिसआबो बै आंनि सासे लोगो लालि होननाय दंना ओजा, आगोल लोगो मोननायमोन ना, बेनि हौवानि लोगोनो, बेनिखायनो एसे हेल्प खालायदों आरो। दे होमबालाय बारा सानबाय थानाङा दे। बे हेल्प खालायगोन खोमा दे, लालियाबो दंबा सन्जिबाबो नांथाबबाय दंबा मायबा मोनसे जागोन दे। एसेबां टेनसन लानाङा दे। फैगोन दे आदाया। नै रादाया जुदि एबार इसोरनि अननायाव खारग'बोथारो, खेबसेबो बेखौ पाटनायाव थानो होनांला, मिन्थिबायना? थांनो होनांला बेखौ। बेफोर जायगाया गाज्रिखाथ', आं मिन्थिखागौ। बेखायनो आं थांजानो बाखायो। मा बुंबावनो, बाथ्रा खोनासङा। हिनजाव सानै मानसियालाय ओजोंबो जायाबा। एखनब्ला रादायखौनो बिराद रागा जोंखायो आङो। माथो खालायबावनो आरो रागा जोंबाबोलाय हौवा। औ, आदायाबो बिनोना, खोनासङा बाथ्राफोरखौ। जोंफोर आइजों आंजों एसेबां बुंदोंमोन थांनाङा होननानै। बिसोर सानै मानसियानो गावखौ बुथारनो नाजादोंमोन होननानैबाबो थांथारदों। होमब्लालाय थांबाय जल्दा जल्दि फैनो हायामोन होनबा बियो डुप्लिकेटखौ नुनायनि उनावबो? बिहालाय माथो आरो बेयावलाय पाटनायावलाय मानोथो थाबावनांगौ? बे बाजै उन्दैयाबो फैब्लाथाय फैबाय, फैयाबाथाय गथ' बाबुखौ लानानै फैनो हायामोन नामा बियो? बिबोलाय मानो नांथाबबाय थानांगौ बे डुप्लिकेट जायजों मेजोंनो? बिसोर गाज्रि मानसि गाननानै मिथिखागौ। औ, आंबोथ' बेबायदिनो फैनो होदोंमोन आरो। जि जाबाय थाथोंसै दे, बिसोरनो माथो खालायबावगोन, बिसोरनि सम्पथिखौलाय नाङा। मानसिया मोजाङै थाबानो सम्पथियाबो जायो होननानै। गैया, बाथ्राखौनो खोनासङाबा मालाय। होमब्ला दा बे रेकर्ड खालायदों मादों होननाया माबा जाखो? खेबसे खबर लाहरा मानो? फन खालायदोंमोन आं, हमाखै, बिजि दं खोमा। दसे उनाव खालायबावनो खेबसे। मा जाखोबा? हे भगबान, पुलिस आदाखौ एंगारनोबो हामगौमोन। आंनि सिमान जानाय, बेफोर गासिबो नंखाय सिमान। आंखौ सन्जिबा सानदों सिमान जानायखाय बिसोर ओरैनो खारबावगोन होननानै। बियो माब्लाबाबो जानो हाया। आंखौ जाय मानसिया एसेबां खस्थ' होदों, एसेबां थरफायदों, आं बिसोरखौ गारगोन। आंनि सिमान जानाय, बेफोर जेबो नङा आरो बेबायदि जेबो जाया। आंखौ ओंखारनोल' हो बे जेलनिफ्राय। आं नोंसोरखौ गारगोन, ओरैनो गारगोन। नोंसोर आंखौ एसेबां साजा होदों, आलाय सिलाय खालायदों, बेफोर बाथ्राखौ बावगारगोन नामा आङो? बेफोर बाथ्राखौ बावगारगोन आङो? आंखौ जे दिरुङाव आलायदोंमोन, आंखौ जे सेयाराव खाना दोन्दोंमोन, दिरुंदों आंखौ जे बुदोंमोन सैमा फाग्ला बायदि, बेफोरखौ बावगारगोन आं। माब्लाबाबो बावा। आरो सन्जिब, नोंखौबो गारगोन सानदों? गारखाया आं नोंखौबो। नोंबो खारग'खाया। नोंबो रादायजों समान दाय मावदों। साफा नायजोबगोन। ओंखारनोल' हो आंखौ, ओंखारनो। नोंसोर गोरोन्थि साननानै लादों। आं नोंसोरखौ निमाहा होगोन, थैबाबो निमाहा होआ आं नोंसोरखौ। माबा रादायनि सारेन्डार खालायनायखौल'सो नेगासिनो आं। ओंखारनोल' हो। नोंखौ जुदि सारेन्डार जानायनि उनावबो अबेबा जेलावबो जुदि दोनहरो, बे जेलावबो फैसा होनानैबाबो बुथारथारगोन आं नोंखौ। बे खेबाव आं रिक्स लाखाला। आं सारेन्डारथ' खालायगोन होननानै बुंबाय, नाथाय आं सारेन्डार खालायनायनि उनावबा आंखौबा आरो सानबेसे जेलाव दोनो? मानोना गासिबो दायाथ' आंनावसो गोग्लैजोबगोन। आंखौ खिजानि
10-20 बोसोरनि थाखाय जेलावनो दोनगोन खोमा। मा जाबावगोन? बेबायदि सानखौबोदि नुनांगौ जागोन बेफोरखौ सानफ्लाङाखैमोनानो आं। आरो मा गेरेन्टि बक्सिजों हालाजों एसेबां गाज्रि मानसिखा बिसोरलाय आंनि न'खरनि मानसिखौ मोजाङै दोनगोन ना? नाथाय आरो आं मा खालायबावनो? सारेन्डार खालायनायनि अनगायै आंहा गुबुन राहायानो गैबावला। आरो मोनसे बाथ्रा आंनि खर' जाबाय दङ। रितुआथ' मोदोमाव दोङो, मा खालायनो नागिरदोंबा बियो? आं सारेन्डार जानायनि उनावथ' रितुआबो आंखौसो डुप्लिकेट होननानै सानसिगोन। बेथ' बक्सिखौसो गावनि हौवा होनना सानबाय थासिगोन। आरो गावनि उदैयाव थानाय गथ'खौबो बियो गावनि आरो आंनि होननानैसो सानबाय थासिगोन। बक्सिनि होननानै सानना लानाय नंला। बे बक्सि आखल गाज्रिनि गथ'खौ बे रितुनि फिसा जाहोनो गोसो गैयामोन आं। आं जुदि एसेबां बोसोर जेलावनो थानांगौ जायो मा जागोन? मा जाबावगोन? हे इसोर मायबा लामा दिहुनदो, एसे मदद खालायदो आंखौ। मा जाबावगोन? आफा आनान गसाय, आंखौ एसेबो नायहरला नामा नोङो? आं हायै खामानिखौ नोंथ' सोरनिबा जोहै जाहोनो हागौ। इंस्पेक्टर सर आपको तो अब सारे सबूत जवाब मिल चुके हैं। हाँ सर, अब तो आप गिरफ्तार कर सकते हो ना? हाँ, अब कोई भी रोक नहीं सकता। अब हमारे पास सबूत है और कोई नहीं रोक सकता हमको गिरफ्तार करने से। तो सर चलिए जल्दी से, कहीं भाग ना जाए। कहाँ भागेगा साले? आज तो मैं उसे पकड़ के ही छोड़ूंगा। बाप बेटे साले दोनों को इतना मारेंगे साला खुद का नाम भूल जाएगा। डुप्लीकेट बनने आता है, डुप्लीकेट करने आता है साला। प्लास्टिक सर्जरी करेगी। हाँ सर, उन लोग को कड़ी से कड़ी सजा दीजिएगा। हो सके तो उम्र कैद दे देना। तो सर चलो जल्दी से। हाँ चलो। दा अबाव खारग'नो नों हाला? नोंनि थाखाय गासैबो प्रुफ दंखायो दा जोंफोरनाव। नों सोर खारग' हाला?